start. Besimang size. Maya. Keinsin. So hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबाय गाइस गोदान मोनसे भिडिअआव तो गाइस दिनै बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो फाइनाली जोंहा गोरबोनि बाजैजों गोरबो खुंगुरजों फट'शुट दङ आरोना ओमफ्राय बिसोरो गोजानाव लानाय नङा बे पार्कआवनो लागोन जायगायावनो तो माबायदि जायो बिसोरनि माबाखौ नायनो दिनै कापल्स फट'शुटखौ आरोना नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम दे गाइस तो बिराद इन्टारेस्टिं जागोन जोंना गोरबोनि बाजैयाबो समायनाखा नोंथांमोननो देखायगोन आं दायो बेखौबो नाम दोननांसिगोन नङा होमबा गाइस ओरैजाय एक्सट्रा इउटिउबार ब्रादारनि बाजैखौ दांदुलु दोनबाय ओमफ्राय बेखौ मा दोनो मिथिला बेखौ आं एसे चइस खालामनोसै ना गाइस थ' जियानो जा जोबजासिम नायदो दे ओमफ्राय जोंहानि आइखोजों ओमफ्राय बाबाखोजों माने फट'शुट लानांगौमोन बिसोरखौबो थ' आं केमेरा लाना फैनो सम मोनाखै थ' दिनै लानो हानाय बिराद मोजां गानफिन दे मेकआप आर्टिस्ट लाबोनांगौ नामा नों देलायनो रोंखायो बिसोरखौ देलाय होनानै फट'शुट लागोन आरोना बाबाखौ जायखिजाया ओमफ्राय बिसोरनिखौ आं डेट दिहुननांसिगोन टारगेट र' दिनखौ आङो सम मोनहैयाखैना दिनैनि आरो केमेरामेनाबो बेनो जालायबाय दाखालिनियानो जोंना गोरबो फुंगुरनि केमेरामेन ना मा होनो हाय खनसे दे मोजांनो ओमफ्राय दिनै बार्थडे नामा नोंना थ' नोंथांमोना दे प्लिज गासैबो वेस्ट खालामदो ओमफ्राय आरो एसे बोरबो सारस्रिदो जाहाथे मोजां हिन्जाव मोनो नामा मेकआप फुनना फैदों मानसिया नायनाय आं मिथिखादों फेसखौ नायनानै मेकआप फुनदो आरो ना मानसिया पाउडारल' खिन्थु मानैफोरखौ बिसिनदो ओमफ्राय बे मेकआप सानैबो मालाय देलै नोंसोरनि दिनसै ओमफ्य नै केमेरामेना जोंना जोंनिया जाबाय केबाबो गोरिब मानसि जोंना केमेरामेन नों क'क्राझाराव थाहैनाय फैनाय न' गैया न' गैया बे खालि गैया नोंसोर न'आव हेल' लागाव गानस्लायदो ड्रेस गानस्लाय बैसागुनि फट' थिखांनायानो लंपेन्टजों थिखांनो ओंखारलायो फाग्लासो मायाव गेजेराव चलो खोख्रि नाय बासथाबलायनायसो थिखांखां नोंसोरखौ दे बाजै बेयो गामसा गाननो रोंनाय नङा बायदि मोनदां नों गानस्लायो गानो गामसा रोङो रोङाबो गामिनि बुरायानो रोङाबो जानो हानाय ना ओंखायनो गानस्लायो नांगौ दा उपाय गैया होनलाय बेसेबां साइज कeinsin थार्टिटु नामा दे ओमफ्राय मा ब्रेन्डनि जकिस नामा उपाय गैयाना जनिसिन्स ब्रेन्ड ए मालायसोलै गार्लफ्रेन्डनिखौ बानायाबा सोरनिखौ बानायना होनो नामा आनैसो ए थैबाय आनैस फागिनसो नामा आनैयानो जाथो हाबाखौ थाब मोनजाबानो जाबाय दायो ओमफ्राय सिना फट'शुटआव खुदुमनाय थाखागोन दिनै खनसेबो साफा हनै केमेरामेना लागाव चेन्ज जाथ'लायबाय नामा लकेसना जायगा थाइसेयावनो लाबाय थाबाय एसे बोरैबा मोनना ओइथिं गुवाराव लालायनि एसे ना गाइस ओरैजाय थ' गाइस बिराद सान्दुं आरोना दिनै सान्दुंआ अभारद्राय जादों एकदम गोलोमस्रावलायलाङो आरो जेनेबा बेजों मेकआप आर्टिस्टबो गैया मेकआप खालामबायबो थानो हाया खिन्थु बिदि सान्दुंआव जुदि मेकआप खालामनो मोनाबाथाय एसे बोरैबा जायोना फेसफोरा जोंख्लाबलायलाङो दा गोलोमदिजों लाबजों ना गाइस खिन्थु जोंनावथ' मेकआप आर्टिस्टबो गैया दा उपाय गैया थ' बिदिनो दिनै फिलाप खालामनोसै दिनैनि दिनखौ होनलाय दा नायलांदोल' जोबजासिम सिफुं लाबोनायबा बिराद मोजां जागौमोन आरो ना गाइस नैयाव नै दंफां सेराव माने ना बिराद मोजां जादोंमोन नैयाव सिना खिन्थु जाहैबाय बाक्सा नावकाटा जोहोलावफुरि पार्क बहुत बरिया जायगा बहुत सोलायबाय दै गोदो दिनाव गोदो बे हाग्रामोन दा आरो बिबार गायफिनलायदों ओरै दाखालि खनसे गायनाया थैबाय आरो खनसे गोदान होलायसिगोन आरो बेयाव दा नोंथांमोनहाबो फैयोबा फैनो हागोन सोरबाफोर जों ओरैनो एक्सप्लर खालामदों आरो ना दे नोंसोरनि दिनसै लागाव टेनसन लाना केमेरामेन दा गंसे लोंहोगोन
Oh. ना लोङो टेनसन लाना गंसे आलायसो बैसागोनि देलै आयो इसोर समायसोरो हाला खनसे खुदुमना हो दङो अन्तर्यामि होननांसिगोन दा सोरबा रोङोबा गोसो सिंनि माबाखौ फरायदो दे नोंनियाव बुंखासो दे नङा मोनसे बाथ्रा प्राय मानसिफोरा नांखो माने मेगङा मेख्रेबाय थायो होनना बुङो प्रायानो माने प्रायानो नोंबो नुयो माने आंनिया जाबाय बे मोनसे जास्ट मोनसे आंनिया हेबिट जालांबाय ओमफ्राय आंनि आरो मोनसे माबा दोङो बेमारखौनो बेमारथ' नङा माने नायबाय थादों मेगना आलुयो आरोना बेखौ बेनिखायनो खालामलाङो थ' बेनो माने हेबिट जालांबाय आरो थ' बिदिनोसै आरोना माने प्रायानो मोनफ्रोम भिडिअ'नो बे मोन 10थासो कमेन्ट फैखायो माने मेगना माने मेख्रेबाय थायोना थ' बिदि आरोना उफाय गैया मा खालामदों आं एडजास्ट खालामसै आरोना लाइफआव गावदांदांबो मोनखाबाय दा बर्थमान नांथ'लिया आनैसना आरे नङा गाइस नोंथांमोना सिगाङावबो खिथाखादों बारा दिन गैला बोसोरसेल'सै हाबा मोनजानो बारा दिन गैला आरोना गाइस आं मालाबा थगायदों नामा नोंसोरखौ थगायाना आं रियेल खोथा बुङो आरो आंना जि बुङो डाइरेक्ट ना जियानो जा बिसोर सानैजों कापोल्स मालायसो बा दे मालायसो ना गाइस आयु बेले दे नोंसोरनि दिनसे जों नायनानै दिन हगारनांसिगोन आरोना गाइस दे गामसा नुवा दे गामसा हाइस जाबायलै हाइस जाबाय हाइस स्टार्ट तो गाइस दिनैनि जितु फट' शुट जोंना गोरबो सेलिब्रिटिसनि जोब्बाय दा बर्थमानाव ना इन्दास ओरै बाजेबा इउटुबारा सेलिब्रिटियाव गोलैयालै सेलिब्रिटिया मा ड्रेसा चेन्ज जालायबायना ना बिउटियानो बिउटि नुगासिनो आरो चेन्ज जाबावबा आरो बारा सेसन नुसिगोन नामा आयो लाखवायालै नायग्रायासो मिथियो नामा थ' जियानो जा बिराद मोजां थांबाय जोंना फट' शुटआ दिनै खिन्थु फट'फ्रा माबायदि जायो नोंथांमोनाथ' नुगोन इन्सटाग्राम एकाउन्ट दङ बेयाव होगोन गोरबो खुंगुर 21 जागोन दे जेखिजाया नोंथांमोना गोरबो खुंगुर सार्च खालामबानो जाबाय दे थ' बेयाव जेखिजाया लिंक होनाबानो जाबाय डिसक्रिपसनाव हरगोन आं गासैबो फल' खालामबानो जाबाय इन्सटाग्रामावबो एसे दाबा बानायनो गेलेयोनलै लोगोफोरजों दायो बेनिफ्राय थांनोसै फाइनेलि जोंनि दिनैनि फट' शुटआथ' जोब्बायानो ना मा बुङो बेखिनियानोल'मोन गाइस दे बाय